सेसखासै ओरैबायदि गाज्रि बेलखो होनो ओरैबायदि गाज्रि ट्राक गोलैबाय नैबे मोनसे जायगायाव थांनि जोङो दिन्थिगोन बोरै बोरै जाखो माब्रै दा बुंसै लामा मोजाङाव बोरै मा जाखो ड्राइभारा एसे माबा जानानै दंमोन नामा पाइलटआ खावबाय थफसिगोन लायनानै ब्लक टाइप ओरैबायदि गाज्रि गोलैबाय थारमाने माबानि एफसिआइनि गारि आं नुनानैनो आसोलखौ बेसो सानहरखाबाय आं फुड कर्परेसन अफ इन्डिया मानो होनब्ला 21, 22, 23 बेफोरबायदियाव आं मेनेज खालामोमोन नालाय क'क्राझारनिखौहाय ट्रेनावहाय माइरं बायदिसिना फैनाय वागन बेफोरखौहाय बिनि ड्राइभारफोर दा फाग्लाया मा जाखोथाय बैयाव बाम दं बिराद गिदिर गिदिर बाव हास्लाबासैबाय बाम माने गारि फिसायानो जोङो माबायदि जायो बैयाव ओमफ्रायहाय गारि गिदिर ना लाखिनो हास्लाबासै बियो ओरैबायदि जालांबाय माने मारुतिखौ बासायदों होनदों गावलाय मोनसे मारुतिखौ बासायनायावनो बिदि होलांबाय हाखरजों होनो नैबेहाय एफसिआइनि बिसोरो ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि आरो माइरं जे समावबोखौ होयो जोबलांखादों नै ओरै पाइलटआ सोर सासेयामोनथाय ओरैबायदि गाज्रि बेलखो होनो फुड कर्परेसन अफ इन्डिया एफसिआइनि कन्ट्रेक्ट लानायफोरनि আপনি চলেছেন আরে এফসিআই 2022 21 22 মই চলেছিল না ওই তো আমি তো চেহারা দেখা দেখা লাগাইছিল না আপনি চলেছিল আঙ্কেল না না ওই যে ও ব্রেকটা ইউজ এই কেনেকুৱা জাম কৰিলে এই সাইডে নেকি না ব্রা ব্রেকটা লাগা নাই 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 মানুহটো তাতেই জাম কৰিছে মানুহটো একো হোৱা নাই এইটোৱে ধন্যবাদ হয় তেও মানে এটা সৰু গাড়ী আহিছে পিছত তেওঁৰ ব্ৰেকৰ দৰকাৰ হৈছে ব্ৰেকটো কৰিম বুলি ভাবি ব্ৰেকটো লগাতে চাইছে ব্ৰেক এতিয়া আৰু এইটো নহ'লেতো গণ্ডগোল হ'ব তেনেকৈ আহি গ'ল আৰু আপুনি কোনখিনিত জাম কৰিছে এইখিনিত নেকি গাড়ীৰ ভিতৰত ছিল জাম টাম কৰা নাই গাড়ীৰ ভিতৰত কিছু হোৱা নাই হেইচ এটা বিশ্বনাথ বাবা আশীৰ্বাদ আছে শেষ আছে जालाबे बोरमा दानबोदों ओरै थाङो आदागिरिल'जों मबाइलावसो नुयो अबेबा नुनाय मोन्दों जालायबावसोसै मोनसे समाव माने एफसिआइआव जेब्ला माइरं साप्लाइ फैनाय माने बेफोरखौ आं मेनटेन खालामोमोन दिगदार जायोमोन बिसोर जोंहा दावरावानो जोबामोन गारिखौ टाइम बायदि लागायला 1 मिनिट बारबाबो ट्रेनाथ' मानिया डेमरेज चार्ज डिसि दानो फाइनानो फाग्ला बायदि जाहैलायलाङो बेबायदिमोन आरो ओमफ्राय अबेबा नुनाय मोनदोंसैलाय बिराद नांलायनांगौ जायोमोन आं बिसोरजों मोनसे समाव थाब गारि लागाय होनबाबो ट्रेनाव थाबखौनो गारि लागायना होआ बेफोरबायदि सोरबा आरो बर' लेबारफोर 400 जन 500 जन बर'जों मुस्लिमजों मेनटेन खालामनाया सहस नङामोन जेब्लानिफ्राय बे खामानिखौ गारदों रैखा मोनलायदों दा बुंनाय बायदिब्ला बैजों अबेबा बोरमा ना माबा फुख्रेमबोदों जाहैदों बे गामिनि मानसि सेराव बुंफैदों ओमफ्रायहाय गिनानै खारनाय बायदि स्पिडआव बिदि जाहैबाय नामा बेबायदि
ओमफ्राय बोरमाखौथ' मा होनोना गोबां हगारो खायफा खायो एसे ओमफ्राय अबेबा जायगायाव नुनो मोनो गासिबो नङा एददो हगारसावनाय लादोंबा खानांगौबो एसे नङाबा किसुमाना आबाद मावग्राबो थायो किसुमाना मा थायो गावनो गाव जोङो सांग्रांथि गोनां थागिरिफोर जायोबा जोंनि ओनसोलफ्रा जों गोबां डेभेलप जागोन होननानै आं सानो आरो ब्लग टाइपैनो आं नैबे भिडिअनि गेजेरजों दिनै ससेयाव फोरमायबाय मोनसे आं दा सफैबाय सानैसो मानसि बेमार जानाय लोमजानायनि डनेसन बिनो होगासिनो दङ खालामनांगोन ना खालामनाङा गोबां सानदों आं खालामनो ना खालामा खालामबाबो बदनाम खालामाबाबो बदनाम आरो सोरबा मानसि गोमानाय मानाय एसे नोंसोरनो हिन्ट होलाय खालामनांगोन ना खालामनाङा आं बुंग्रोदोंमोन मा लिडारफोरनाव एसे बिहैग्रोलाय सोरनाबा बिदिनो किडनि प्रब्लेम सोरनाबा लिभारनि एक्सेट्रा खालामनाय जागासिनो दं दुखुबो मोनो खोनाबा बिदि जायोब्ला माबायदि जायो मोनसे न'खरफ्रा हालाय हाफाय नाथाय डनेसनबो सोर बेसेबां होबावनो आजिखालि